खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ इरिगेसन इन्जिनियार घुस लानानै हमजादों। बङाइगावआव सासे आइजोखौ सावनानै फोथैनाय, फिसाया खारखोमानानै दं। गुवाहाटीआव नंखाय डाक्टारखौ हमदों। गहपुराव फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव बिफाखौ हमदों। सिलचराव 20 कौटि रांनि शेयार मार्केट थगायनायनि दायाव बिटेक ग्रेजुवेटखौ खादों। बेंगलुरु इन्जुर गोग्लैनायाव आसामनि लाइमोनफोरजों लोगोसे सा 7 सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटी जुवेलारि दखानाव एसिड सावनायनि जाथाय, नायबिजिरनाया सोलिगासिनो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ इरिगेसन इन्जिनियार घुस लानानै हमजादों। आसामनि मंगलदैनिफ्राय मोनसे गिदिर खौरां फैदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआ दै जगायनाय बिफाननि सासे इन्जिनियारखौ घुस लानायनि दायाव खादों। खौरां मोन्नाय बादिब्ला इन्जिनियारा मावख'आरि खामानिनि सोलाय रां बिदोंमोन। अजद मोन्नायनि उनाव भिजिलेन्स हान्जाया ट्रेप अपारेसन खालामो। अपारेशननि समाव घुस लानाय समाव दायनिगिरिखौ रंगे आखाइजों हमनाय जायो। बेनि सायाव केस होनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ बङाइगावआव सासे आइजोखौ सावनानै फोथैनाय, फिसाया खारखोमानानै दं। बङाइगावनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों होननानै खौरां मोन्नाय जादों। सासे आइजोखौ बिनि फिसाया सावनानै बुथारदों। गिबि रिपर्टनि बादिब्ला दायनिगिरिया सन्देह गोनां थासारियाव गावनि बिसिखौ सावना होदों। जाथायनि उनाव फिसाया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो आरो दासान्दि खारखोमानानै दं। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायदों। दायनिगिरिखौ संदाननानै हमनो थाखाय नाजागासिनो दं। बे केसआ जायगानि ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो बेनि बांसिन फोरमायथिखौ नेनानै दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नंखाय डक्टरखौ हमदों। गुवाहाटीआ मोनसे गिदिर जाफुंसारनाय जादों। पुलिसआ गोबां रोखोमनि संदाननायनि उनाव सासे नंखाय डक्टरखौ हमदों। सन्देह गोनां सुबुङा सासे रोंगौथि गोनां देहा फाहामगिरि होननानै फाव खालामनानै आयेन बेरेखायै बेरामिफोरखौ फाहामथाय होगासिनो दंमोन। टिप्सनि सायाव राहा लानानै हाथिगाव पुलिसआ बिथांखौ संदाननानै गावनि आवथायाव लायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया माखासे समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन आरो जोबनायाव हमजायो। पुलिसआ मोनसे केस थिसनदों आरो दासान्दि बिथाङा बेसेबां गोबाव खामानि मावगासिनो दंमोन बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गहपुराव फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव बिफाखौ हमदों। गहपुरनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव सासे बिफाया गावनि फिसाज्लाखौ बुथारनायनि अजद होदों। खौरां मोन्नाय बादिब्ला सानैनि गेजेराव नांज्लायनायनि उनाव बे जाथाया जादों। दायनिगिरि बिफाया फिसाज्लाखौ गाग्लोबनानै जिउ गोमायो। पुलिसआ थाबैनो जाथायनि सायाव राहा लायो आरो दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। जाथायनि गुबै जाहोन आरो थासारिखौ मिथिनो थाखाय केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे सोमोनांथाव जाथाया ओनसोलनि थागिबिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। बाथि खौराङाव दङ सिलचराव 20 कौटि रांनि शेयार मार्केट थगायनायनि दायाव बिटेक ग्रेजुवेटखौ खादों। सिलचराव मोनसे गिदिर थगायनायनि केसआ सोराङाव फैदों। 20 कौटि रांनि शेयार मार्केट स्केमजों लोब्बा थानाय सासे बिटेक ग्रेजुवेटखौ पुलिसआ खादों। खौरां मोन्नाय बादिब्ला दायनिगिरिफोरा शेयार मार्केटआव रां थिसननायनि गेजेरजों गोबां मुलाम्फानि खोथा होनानै गोबां सुबुंफोरखौ थगायदों। गोबां अजद मोन्नायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिफोरखौ नागिरो। दायो बिथांखौ गावनि आवथायाव लानाय जादों आरो बे थगायनायजों लोब्बा थानाय गुबुन सोमोन्दो आरो खहा जानांनायफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे केसआ अनलाइन इनभेस्टमेन्ट थगायनायनि थाखाय गोब्राब जिंगा सिखांहोदों। द'थि खौराङाव दङ बेंगलुरुनि इन्जुर गोग्लैनायाव आसामनि लाइमोनफोरजों लोगोसे सा 7 सुबुंनि जिउ खहा। बेंगलुरुनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव गोबां अखा हानायनि समाव इन्जुर बायनायनि जाहोनाव सा 7 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों।
खहा जानांनायफोरनि गेजेराव आसामनि सासे 19 बोसोर बैसोनि सेंग्राबो दंमोन, जायनि सिनायथिखौ नसिमुल्ला महरै खालामनाय जादों, जाय बेंगलुरुआव खामानि मावगासिनो दंमोन। बे जाथाया जोबोद अखा हानाय आरो बारहुंखानि समाव बरिं देहा फाहामसालिनि साखाथियाव जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला रैखाथि हान्जा आरो पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै गोथै सह'खौ बोखांनो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ मदद खालामनो थाखाय अपारेसन खालामदों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो थानाय समावनो बिबानगिरिफोरा भुगिनांनाय नखरफोरनो खहा सुफुंनायनि बाथ्रा फोसावदों। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटी जुवेलारि दखानाव एसिड सावनायनि जाथाय, नायबिजिरनाया सोलिगासिनो। गुवाहाटीनि अदलबख्रा ओनसोलाव एसिड सावनायनि जाथाया खौरां मोन्नाय जादों। गिबि रिपर्टनि बादिब्ला गलानि बिगोमा आरो बिनि बाहागोनि गेजेराव जानाय दान्थे-बिदान्थे जानायनि उनाव गहेनानि दखाननि सिङाव बे जाथाया जायो। दाङाबाजिनि समाव दखाननि सिङाव दोननाय एसिडआ गाग्लोबजानाय सुबुंनि सायाव गोग्लैना जोखोम जायो। नाथाय पुलिसआ बुङो दि बियो गाग्लोबनाय ना जाब्रबथाय बेनि सायाव दासिम जेबो रोखा जायाखै। जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।